दिनैनि बे गेवलां मेलाव सारखौ गाहाय आलासि हिसाबै हाबफैदों दा बे समाव ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरखौ मा खावलायगोन? गिबि गिबियावनो आङो नैबे जोंहा जिथामथि गोथार बाथौ सान फालिथायखौ लोब्बा लानानै नैबे खारुवा गुदि बाथौ थानसालिनि नैबे लांगोनायाव खुंनाय बे गेवलां मेलाव आं फैनानै रायजो राजाफोरजों मोनसे थासारि नुनो मोनदों आरो आं बेखौनो खावलायगोन जों साफ्रोमबो माने इसोर सिबियारि बाथौआरिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे गावनि धोरोम हिसाबै इसोरखौ जेरै सिबिनांगौ माने गोसो सारनानै जाहाथे इसोरखौ बोजबनानै खुलुमनांगौ आं बेखौनो खावलायगोन अब्लानो जों साननाय जों हास्थायनाय जों लुगैनाय बायदियै निस्सय लामाफ्रा माने स्रां जागोन आरो आं बेखौ खावलायगोन आरो मोजां मोनसे नैबे जोंहा बानजा आफादनि दैदेनगिरिखौ मोजाङै हाबाफारिखौ दैदेनबाय थादों खोब मोजां मोनसे थासारि जादों आरो ओंखायनो आङो आरो इयुनावबो जाहाथे दानि थासारिजों गोरोबनाय माखासे हाबाफारिखौ लालांनानै जाहाथे जों साबसिन मोनसे हाबाफारिखौ जाहाथे खुंलांनो हायो आं बेखौनो खावलायगोन आरो दा बे एसआरनि सोमोन्दै बुंगोन नामा? एसआरखौ लानानै एसे दावराव जाबाय थादों। जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा स्पष्ट खालायखाबाय जे दानि बर्थमान आसामनि चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै जिथु जोंना बिटिसि 6 सिडिउल हिसाबै बेखौ माबायदि खालायोब्ला जोंहा लाब जागोन बिनि सोमोन्दै स्पष्ट बुंखाबाय आरो आं बेखौनो खावलायगोन जोंनि भारतीय आरो बिटिसिनि थागिरिफ्रा एसआरनि नामाव जाहाथे हाराहास्ति जानो नाङा जोङो जिनियन मानसिफ्रा जाहाथे भट होनायनि अधिकार थानांगौ जाहाथे भटारखौ जों बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि ओनसोलफ्राव खुनु बिदि बेले बेजे गैया आरो माने थानायबो नङा आरो बिटिसिआव इलेक्सन जानाय नङा सार बेथ' स्पष्ट खोथा जोंहा बिटिसिआव खुनु इलेक्सन खालायनायनि एजेन्डा गैया जोंना एजेन्डाया बिसोर जों इलेक्सननि सिगां बुंदों आरो दा गभर्नमेन्ट थानाय हिसाबै जों बेखौनो मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावदों जोंनि माखासे बिटिसिनि सुबुंफोरनि थाखाय हा होनायनि खामानिसो मावगासिनो दं आरो ओंखायनो नैबे 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डियाव जोङो सिम्बलिक हिसाबै मथा मथि जोङो माखासे मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो माने जायफोर दिनै माने एप्लाइ खालायदों हा मोननो थाखाय बिथांमोननो थाखाय जों होनो थाखाय अलरेडि रेडि खालायगासिनो दंखायो। फैगौ आसाम इलेक्सनाव बेसेबांसो बिपि एबा बेसेबांसो मासि लानानै आसाम इलेक्सनाव जोंनि हाइकमान्ड दं जोंहा CWC दं PMB कमिटि दं सावरायबाय थादों जों नांगौखिनिखौ जों मोनगोन आरो जोंहा माने 15टा सिट दं 15टा सिटनि गेजेराव जों बेसेबां गेलेगोन बेखिनिया जोंनियाव जोङो देरहागोनखौ जों मोनसे निश्चित नुहरबाय थादों। थेंक इउ।